दिनै रन्जनखौ लानानै गिबियावनो दुलाराय बिटिआर ओनसोलनि साफ्रोमबो रायजोफोरनिसिम जोंनिफ्राय गोजोनग्लायनाय आरो खुलुमनाय बावहरग्रोनाय जाबाय। दिनै जों बे समावहाय बिटिआर बाउन्डारिनि जिथुनिखि एक्सटेनसन जानाय बाथ्रा बे बाथ्राखौ लानानै जों फंनैसो बाथ्रा रायजोफोरनिसिम बुंफोरथि होनो नागिरदों। जे दिनै जों थारैनो जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांखौ जों साबायखर होनांगोन आरो जायफ्रा बे बिटिआर एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खालामनो थाखाय सान हर खामानि मावबाय थाबाय, जेरै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' आरो दिनै जोंनि बयनिख्रुइबो सिनियर एकर्ड सेक्रेटारि बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांमोन साफ्रोमखौबो जों दिनै गोसो गोरबोनिफ्राय साबायखर होयो। कारन मानो होनोब्ला जाय बिटिआर बाउन्डारिखौ थामहिनबा सेपारेट स्टेट जि आन्दलन खालामनानै जि बर'फ्रा सदियानिफ्राय संकससिम मोनसे सेपारेट स्टेट क्रिएट खालामनो थाखाय नाजाबोदोंमोन, दिनै बर'फ्रा मोननै सुक्ति खालामबाय आरो बे सुक्ति खालामनायावबो जों बाउन्डारिखौ गहपुरसिम जों बारायनो हायाखै। दिनैनि सिटुएसना कमप्लिटलि पलिटिकेलि डिफारेन्ट जाबाय। 1967नि सिटुएसना आलादामोन, बिनि उनाव फैयै फैयै 1993नि सिटुएसनाबो आलादामोन, 2003नि सिटुएसनाबो आलादामोन आरो दिनै फैयै फैयै 2020नि जि सिटुएसन दंमोन बे सिटुएसनाबो पलिटिकेलि बर'फोरनि थाखाय मोनसे सुइटेबल सिटुएसन नङामोन। कारन जायफ्रा दिनै बे एकर्डखौ खालामनो थाखाय जथायै मोनसे इउनाइटेड स्ट्रागल मोनसे खालामदोंमोन, बिनि गेजेरावबो बर'फ्रा थुख्रा थुख्रि जानो गोनां जादों। नाथाय थेवब्लाबो दिनै नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्ड बिथांमोननि नाजानाय, दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोननि नाजानाय, बेयाव दिनै मोनसे गोजोन सुक्ति जायो आरो बे गोजोन सुक्तिनि गेजेरजों थारैनो जोंनि बे बर' माहारिनि गेजेराव मोनसे गोजोनथिखौ इस्टाब्लिश खालामनो हानाय जादों। जुदिव बर'फ्रा जों सेपारेट स्टेट हिसाबै नाजादोंमोन, आन्दलन खालामदोंमोन, जुदिव जों मोननो हायाखै, नाथाय दिनै बर'फ्रा आगानफा आगानफा आन्दलननि गेजेरजों जों आवगायलांबाय थादों। जोङो बुंनांगोन 1993आबो बर'नि थाखाय मोनसे खुन्थियाखौ बे गायसनजेनदोंमोन आरो फैयै फैयै जोङो बुंनांगोन दिनै 2003आवबो जि बिएलटिआ मोनसे सुक्ति जादों, बेजोंबो बर'फ्रा आगाननैबाबो जौगादों आरो दिनै जे 2020नि जिथुनाखि एकर्ड, बे एकर्डनि गेजेरजों जि खामानिफोरखौ मावफुंनो हायाखैमोन बेखौ दिनै जों मावफुंनो हाबोदों आरो बेयो बर'खौ आगु जौगानायनि लामायाव लांबावनो नागिरदों। जोङो लुबैदोंमोन जे गहपुर बा थामहिनबा सिमलुगुरिया जोंनि बर'नि मोनसे बर्डार जानांगौ। सिमलुगुरिनिफ्राय बिथिं मोनसे जोंहा कन्टिगुवास एरिया गैया। जोंनि बिटिआरआ दिनै मोनसे 6 सिडुलनि आन्दाराव दङ आरो 6 सिडुलनि आन्दाराव थायोब्ला मोनसे कन्टिगुवास मोनसे एरिया जानांगौ। दा बेनिखाय कन्टिगुवास एरिया गैयैनि जाउनावहाय जोङो दिनै बियन्ड सिमलुगुरि थामहिनबा गहपुर बे ओनसोलनिफ्राय बारनानै जोङो बे ओनसोलावहाय बेखौ साफ्रोम बर'खौ जोङो दाजाबदेरनो हानाय जायाखै। नाथाय दिनै जोङो साबायखर होदों जे जुदि लिङै फिसायैब्लाबो जे जोंहा बे ओनसोलसिम किसुमान एरियायावहाय जुदि बर'नि अनजिमाया बहुद खम, थेवब्लाबो बेखौ दाजाबदेरनो जे दिनै जों UPPLनि सरकार थानायाव बिथां प्रमद बर'नि दैदेननायाव जे दिनै जों साक्सेसफुल जानो हाबाय, बियो नट अनलि प्रमद बर' बिथां थामहिनबा UPPL हानजानि देरहासारनाय बे नङा, बियो एन्टायार बर' माहारिनि बे देरहासारनाय आरो बेखौ दिनै जुदिव UPPLनि अनगायैबो दिनै गुबुन गुबुन दल संगठनाव राजनिति संगठनाव थानायफ्राबो बेखौ गनायना लानांगोन, थामहिनबा बेखौ वेलकाम खालामनांगोन। कारन बेयो बर' माहारिनि नाजानाय आरो दिनै बे बर' माहारिनि बे नाजानायखौनो दिनै UPPLआ बेखौ मोगथां महर होनो थाखाय सानफा एफा खामानि मावबाय थादों। दा बेनिखायनो जोङो बेखौ दिनै वेलकाम खालामदों। जोङो UPPL हिसाबै जों वेलकाम खालामदों, उदालगुरि डिस्ट्रिक्टनि कमिटि हिसाबै जों वेलकाम खालामदों। गोबां मानसिफ्रा बुंदोंमोन जे बिथां प्रमद बर'नि दैदेननाय UPPL सरकारा बर'फोरखौ फाननानै जाबाय, बिटिआरखौ फाननानै जाबाय आरो गोबाङानो बुंदोंमोन जे खुनु दिन बाउन्डारिया बारायनाय नङा, रायजो राजाखौ थगायदों आरो माने बेबायदि बुंनानै मानसिफोरखौ मोनसे फलसुड बिसोर स्प्रेड खालामदोंमोन। नाथाय दिनै बे मोगथाङाव जाबाय। बेनिखायनो आं दिनै खावलायदों जायफ्रा बेबायदि नंखाय बाथ्राफोरखौ लानानै रायजोफोरनि गेजेराव
मोनसे मिसा प्रपगेन्डा फोसावबाय थादोंमोन बिथांमोना अननानै सैथो बाथ्राखौ लानानै आवगायनो नाजायोब्ला मोजां अब्लासो बर' माहारिया बा मोनसे जाथिया जौगानो हागोन सैथोखौ लानानै राजनिति खालामोबा जेब्लाबो जों देरहायो दिनै जों UPPL हिसाबै जोंहा थगायनांगौ जेबो गैया जों नंगौ बाथ्राखौनो जों लानानै दिनै थांगासिनो दं आरो बे नंगौ बाथ्राखौ दिनै प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा मावबाय थानायखायनो सानफा एफा बर' जाथिया हास्थायनाय मोनफ्रोमबो प्रभिजन्सफ्रा जालांनो हमदों बिटिआरआव जोंहा दिनै गोबां दफा दङ मावफुंनो गोनां दा बेफोर गासैबो दफाया बाउन्डारिनि अनगायैबो आरो बे बाउन्डारिबो जोंहा माखासे गामिफ्रा हाबबावनांगौ दङ सिमलुगुरि एरियाया दिनै हाबाखै किन्तु जों मिथिगौ साननैसोनि उनाव बे सिमलुगुरि ओनसोलाव थालांनाय माखासे गामिफ्राबो हाबगोन गतिके दिनै रायजो राजाफोरखौ जों खावलायदों जे बेवहाय खुनु हांखुर जानांगौनि प्रयजन गैया गासैबो रायजो राजाफ्रा हास्थायनाय बायदिनो बे मोनफा मोनफा जालांगोन आरो बेखौ मावफुंनायाव जोंनि साफ्रोमबो रायजो राजाजों लोगोसे जायफ्रा दिनै अपोजिसन खालामदों बिथांमोनाबो बेखौ हेफाजाब आरो मदद होनानै आवगायहोना लांनांगौ पलिटिक्सनि नामाव जास्ट मोनसे पलिटिक्स खालामबा जाया पलिटिक्सनि नामाव गोबाङानो दिनै जों नुनो मोनदों जे बिथांमोना नंखाय बाथ्राखौ बुंनानै UPPL पार्टी थामहिनबा प्रमद बर' दैदेननाय सरकारखौ पावारनिफ्राय आउट खालामनोसो नाजादों नाथाय जथायै फैनानै जयै खामानिखौ मावनो थाखाय बिथांमोना आवगायबोआखै बे थारैनो आनफर्चुनेट जोंनि थाखाय जोङो पलिटिक्स खालामदों दिनै खिन्थु पलिटिक्स खालामब्लाबो जों दिनै जातिनि स्वार्थखौ दिनै UPPL सरकार नागाराखै जातिजों लोगोसे बे ओनसोलाव थानाय गासैबो गुबुन गुबुन जाति माहारिफोर दङ बेयाव नेपालिफोर दङ एसामिसफोर दङ जों बिथांमोननोबो गासैनोबो जों अनसायनाय होनांगोन आरो बिथांमोनखौ गासैजोंबो जोङो मोनसे मिलिजुलि थांनानै जोङो बे ओनसोलखौ जौगाहोनांगोन जोङो अकल जोंनि बर'फोरनि गेजेरावल' जौगानाय लाबोयोब्ला जाया जोङो बे ओनसोलखौ जुदि थारैनो जों इन द रियेल स्पिरिट अफ द टार्म जुदि जों जौगाहोनोब्ला बे ओनसोलाव जोंजों लोगोसे जायफोर गुबुन गुबुन बिभिन्न जातिनि गोष्ठी मासि दं बिथांमोननि गेजेरावबो जोङो जौगाथायखौ लाबोनो जों हानांगोन दिनै गोबां मानसिफ्रा रन्जन दैमारिखौ लानानै गोबाङानो राजनिति खालामनो नाजादों रन्जन दैमारिखौ दिनै बिथाङा जेलाव दङ बिथांखौ थाबैनो बख'नो हानांगौ रन्जन दैमारिखौ बख'नायनि खामानिखौ जायफ्रा दिनै मावगासिनो दङ हयथ' बिथांमोना मिथिगौ प्रसेसा मा बेलायाव जानानै दङ रन्जन दैमारिखौ रावबो जेलाव थानायखौ दिनै रावबो हास्थाया साफ्रोमबो बर'नि रायजो राजाफ्रा रन्जन दैमारिया थाबैनो जेलनिफ्राय ओंखारबोनायखौ हास्थायो जों हास्थायो रन्जन दैमारिया गाबोननो जोंनि गेजेराव थाफैनांगौ जोंनि बर' माहारिनि थाखाय गोबां गोहोम बिहोमा होना गालांदों दिनै जि ओनसोलफ्रा दिनै बारिनो हमदों बिथांमोननि बिहोमा गैयामोनब्ला हयथ' नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डआ आन्दलन खालामामोनब्ला दुलाराय बर' फरायसा आफादफ्रा जयै जुदि आन्दलन खालामामोनब्ला हयथ' दिनैनि बे खेबलेबसे जोंनि बे बिटिआर ओनसोला आरो जे गहपुरसिम बारायबावबाय बे खुनु दिन सम्भब जानाय नङामोन ओंखायनो दिनै रन्जनखौ लानानै जायफ्रा दिनै राजनिति खालामनो नागिरबाय थादों आं खावलायो बिथांखौ लानानै राजनिति खालामनाया मोजां नङा मानगोनां रायजोफोर गुबुन मोनसेया जाबाय केस जोंहा गोबां जोहोलावफोर जेलाव दङ नोंथांमोना गोबाङानो मिथिया जानो हानाय सेन्ट्रेल जेल क'क्राझार बे जेलफ्रावथ' दङआनो आसामाव जेसेबां जेल दङ मोनफ्रोमबो जेलाव 10, 15, 20, 25 जन बर' सेंग्रा सिख्लाफोर दङ गोबाङानो मिथिया गावहा मा केस दङ बेखौ गोबाङानो मिथिया दा जों दिनै जायफ्रानिकि दिनै हारिनि थाखाय खामानि मावनो फैदों जोङो जोंनियाव दायित्व फैबाय दिनै बै सेंग्रा सिख्लाफोरखौ जेलनिफ्राय बर'नानै बिमाफोरजों बिब'फोरजों गावनि न'खराव जोङो लाबोनानै होफैनो हानांगोन अब्लासो बर' आन्दलना साक्सेस जागोन मोनसे समाव सरकारा फोसावबाय